15 तारिखै दिल्लीयाव जा बड'लेण्ड महउत्सब फालिनायाव फालिनायखौ जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिएफबिनि जानानै गोजोननाय बावहरनाय मोनदों एबा गोजोननाय मोनदों। बेहाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया फैनानै जि एक्स-एनडिएफबिफोरनि मोननो गोनां एबा 2020नि 27 जानुवारियाव जि खान्थि सुक्ति जादोंमोन, बे खान्थि सुक्तियै मथे एनडिएफबिफोरनो थांना थानायनि थाखाय रिहेबिलिटेसन लोगोसे साकरि होगोन होननानै आरो लोगोसे जायफोर मुंख्लं न'खरफोरा मुंख्लं जादोंमोन बेफोरनो 5 लाखै होगोन होननानै जिथुनिखि हरनाय बुंदोंमोन, रांफोरखौ जिथुनिखि हरजोबदो होननानै बुंदोंमोन। दा बेनि सायाव जोंनिनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिएफबिनिनो जगेन बसुमतारिया जि खेंफोरथि होदोंमोन, बे खेंफोरथि होनायाव बिथां बि दौलेङा बिनि सायाव जि इलिगेल एलिगेसन होदो, दा बेखौ लानानैसो आं फंनैसो बुंनो होननानै सानदों। खारन एक्स-एनडिएफबिया दिनै दौलेंखौ बुंबाबो जोंबो जिहेथुके एक्स-एनडिएफबि जोंनि मोदोमावबो बे बुंनाया नाङो। बिनिखायनो आङो सानदोंमोन सिगां आगोलावबो बिदिहै ससियेल मिडियायाव जेबो बुङा होननानैनो साननानै थायोमोन। खिन्थु दिनै गोरबो सिङाव जि थफ्ला बोनथुमना लानाय बे थफ्लाखौ दिनै बुफ्रुनो गोनां जादों। जिहेथुके दौलेङा बे जगेन बसुमतारिनि सायाव जि इलिगेल एलिगेसन होदों बियो जोबोद दुखुनांथाव। मानो होनना बुंनो थाङोब्ला बिथाङा एक्स-एनडिएफबिफोरनि जि मोननांगौ दङमोन बेफोरखौ लानानैसो गासैबो बाथ्राखौ बुंथिदोंमोन। खिन्थु दौलेङा बिखौ गाज्रि मोननो गोनां जेबो बाथ्रा गैयामोन, खुनु राजनितिनि लोगोआव लोब्बा गैयामोन। बेफोर बाथ्राया बे जाहैबाय एक्स-एनडिएफबिनि बाथ्रासोमोन। दिनै बिथाङा बुंदों जे एक्स-एनडिएफबिया दिनै जि मोननो गोनां दङमोन बे मोननो गोनांफोरखौ मोनजोब्बाय होननानै बुंनाया बे गोरोन्थि जादों। खारन जों नुहुरखादों आरो मिथिगौबो बिथां दौलेङा गावनि न' खाथियावनो थानाय एक्स-एनडिएफबि मुंख्लं जानाय न'खर, दा जों मानसिखौबो बिथांनि न' खाथियावनो दंथारो, गामियावनो दंथारो। जेरैहाय माने दिनेश बर' एबा दावबाय बर' आरो लोगोसे जौ सेरेब आरो लोगोसे जमिन बिथांनि न' खाथियावनो थानाय हिसाबै बिथाङा जुदि बे 5 लाखखौ मोनदोंबा बिथांमोननि न'आव थांनानै खेबसे बिफोरनि मादै आदैमोननियाव खेबसे थांना खबर लाहैयोबा मोजां मोनगौमोन। खारन मानिया बिथांखौबो बुंगौमोन बिथाङा फैनानै जोंखौ खबर लाफैदो होननानै सानगौमोन आरो। दा बिथाङा बेबादि खालामोबा जों मोजां मोनगौमोन। मोनमारदों ना मोनमाराखै? आरो लोगोसे बुंदों जे जोङो लायनो पुलिस आर्मियाव साकरि मोनजोब्बाय एबा सोजोब्बाय होनना बुंनाया, दा बेयो सोर सासेया मोनदों? थांना थानाय हिसाबै गावनि गामियावनो दोनखाथारो। जेरैहाय सिनाम दङ, सरबे दङ, हाब्रु दङ आरो खाथियाव दंबावो। बेफोरखौ खेबसे बिथांमोननि न'आव थांनानै खेबसे सोंनानै फैयोबा हामगौमोन, साकरि मोनबाय ना मोनाखै? बेबादि खबर लानायबा बिथांखौ आङो गोजोननाय मोनगौमोन। दा बेखौ नाहरनानै बिथाङा जिखिनि बुंदों, बेफोर बाथ्राखौ हयथ' गावाबो साननो गोनां जाना फैगोन जे बिथांमोना आसलथे मा मावमारनानै दङ। आरो लोगोसे बिथाङा बुंदों जे 4203 जना रिहेबिलिटेसन मोनबाय होननानै, गासैबो माने रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदों। दा बे हिसाबै एक्स एनडिएफबिया जुदि गासैबो मोनजोब्बायबा, जायफोर मानसिफोरा दिनै रिहेबिलिटेसन मोनाबाखासिनो न'आव जिरायना दङो, अरिजिन एनडिएफबिफोरानो दंबावोसो, दिनै बिथांमोनखौ मानो गोसोखांनो हायाखै एबा मानो बिथाङा होनो हागोन नामा बे रिहेबिलिटेसनखौ, जायफोरा जे मोनाबासिनो दिनै दंबावो बे रखम? आरो जोंहा मोनसेखौ बुंबावदो दे, जायफोर मुंख्लं न'खरफोरा दिनै मेगनाव मोदै, खुगायाव खुदै लानानै दिनै दुखु खस्थ'नि गेजेरजों दंबाय थायो, बे मुंख्लं न'खरफोरनि बिथाङा बुंनाय बादिहै मानसिनो माने 5 लाखै होनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। खिन्थु बे 5 लाख होनाया बेसे सैथो, बेसे असैथो, बेखौ बिथाङा जोंनि मुंख्लं जानाय न'खरनि आदै मादैमोननियाव थांनानै खेबसे खबर लाहैथो। आरो लोगोसे बिथांखौबो जाहाथे बै आदै मादैमुवा मोजाङै जेन बुंनानै रायलायलायो, आं बेखौसो सानदों। जगेन बसुमतारिनि सायाव जि मोनसे इलिगेल बुंदों, बिथांखौ जे गेजेर ससेनिफ्राय बिथाङा आफादखौ गारनानै फैनाय होनना बुंनाया, बे जोबोर दुखुनांथाव। मानो होनना बुंबा, बिथाङा बै समनिफ्राय फैनायनिफ्राय दिनैसिमाव लागैबो बिथाङा आफादनिनो खामानि मावबाय थादों। आरो जाय जाहोनाव आफादनि संबिधान मथे जायफोरा देहाया नोरजिया जायो आरो मोजाङै थायो, बिथांमोनखौ माबानि देहा नोरजियानि थाखाय बिथांमोनखौ माने आजिरा होनाय जायो होननानै बिदि लिरनाय दोनखायोमोन आरो डिसार्ज होनाय जायो। दा बेफोरखौ बिथाङा बे संबिधानफोरखौ नायदोंना नायाखै, बे बिथांनिसो बाथ्रा। दा गावाबो जिबादिहै बे बाथ्राखौ बुंबाय, बिथांखौ माने राजनितिनिसो सासे बिपिएफ पार्टिनिनो सासे मेम्बार बेबादि होननानै बुंदों। दा गावखौबो जोङो एक्स एनडिएफबिनि होननानै बुंगोन ना इउपिपिएलनि होननानै बुंगोन ना सासे थिखादार होननानै बुंगोन? दा बिथाङाथ' बुंदों माने बे सासे बिपिएफनिसो मेम्बार होननानै, खिन्थु गावखौबोथ' जों नुहुरगासिनो दङ। बिथाङा दिनै बै समाव जेब्लानोखि एक्स एनडिएफबिया माबा जानानै सिजफायार खालामनानै फैबाय, बै समावबो बिथाङा बिपिएफ पार्टिनिफ्राय आफादाव थानाय समावनो बिपिएफ पार्टिनिफ्राय थिखा लाना फैनानै बिथाङा थिखा मावगासिनो दङमोन होमबा हाग्रामा सरखारनिफ्रायनो। दा बिखौ जोङो थिखादारसो होनगोन ना एक्स एनडिएफबि होननानै बुंनो? दा এই हिसाबै बिथाङा जिबादि साननानै जगेननि सायाव इलिगेल बाथ्रा बुंदों, बे बाथ्राया गावनो साननो गोनां एबा जोंबो साननो गोनां जानानै फैदों। आरो लोगोसे बिथाङा रिहेबिलिटेसन होगोन होननानै जोंनि गथ'फोरनिफ्राय 500 500 थाखा लानानै 150 जन गथ'फोरनो माने रिहेबिलिटेसननि फैसा 4 लाख खरि होगोन होननानै फैसा लादोंमोन बियो। दा बियो सोर साबेसेनो बे माबाखौ 4 लाखखौ होनो हाखो? आं बेखौ बिथांनि सायाव माने सोंथि खालामनाय जादों। 19 तारिखै दाखालि प्रेस मिट होनायाव बिथांनि उनाव थानाय गथ'फोरखौ बा गथ'फोरा नि लिस्टआव दङ ना गैया आरो दा मोनदों ना मोनाखै बे गथ'फोरा बे 4 लाखखौ, बिनिबो माने फिननायखौ बिथाङा होनांगौ। बेखौनो बुंनो सानो दे, बिथाङा सासे जोङो इउपिपिएल। हानजानि सासे सक्रिय मेम्बार होननानैसो आं बेखौ सानो। बेखौ एक्स एनडिएफबि वेलफेयारनि मानसि होननानै साना, खारन जगेन बसुमतारीखौ जेरै बुंदों, आंबो बिदिसो बुंनो होननानै सानो आरोखि। बिसोर एक्स जोङो आसलथे एक्स एनडिएफबि हिसाबै जों बयखौबो माने एक्स एनडिएफबि हिसाबैनो सानो। बिदिहै सोरबा राजनितिनि बाथ्राखौ जोङो सानाखैमोन। आरो जगेनाबो माने खुनु पार्टिनि बाथ्रा सानाबाखासिनो बे एक्स एनडिएफबि फोरनि मोननाय मोनैनि बाथ्राखौ लानानैसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरोखि।